गभर्नमेन्ट सेक्रेटारि होৱাৰ কাৰণে गाँव लेभेলত যিবিলাক ডেভেলপ হ'ব লাগে সেইটো মই পুৰা আশাবাদী ধন্যবাদ জনাইছোঁ VCTC লেভেলত সেক্ৰেটাৰী ৰখাৰ কাৰণে আৰু গাঁও অঞ্চলত যিমান কাম আদৰুৱা হৈ আছে এই কামবিলাক পূৰ্ণ গতিত আগবাঢ়িব বুলি মই আশাবাদী আৰু ৰাইজেও এই খবৰ পাই সুখী হৈছে আৰু কি ছাৰক মই ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু কি आङो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ सार प्रमद बर'खौ आं सिगाङाव हामबाय होनदों जोंहा गोबां गोजोननाय दङ खारन जोङो जि थांनाय बोसोरफ्राव सेक्रेटारि गैयैखाय जोंनि VCTC नि माखासे खामानिफ्रा फ्राय गोबाङाखौनो जों मावफुंनो हायाखैमोन नाथाय जों दा आसा खालामदों गोबां बेबादि माखासे आद्रा थानाय खामानिफोरखौ जोङो मावलांनो हागोन आरो जों आसा खालामदों बेबादि सेक्रेटारि होनायनि दारै सारखौहाय जों गोबां धन्यबाद होदों दा जों गोबां खामानिखौ मावलांनो हासिगोन बेनिखायनो जों रंजानाय दङ सिगांनिफ्राय जों मुदे एसे डेभेलप जाबोखाबाय नाथाय दा साबसिनै जायनाखि जोंनि प्रमद सारा बिटिआरनि चिफमा जोङोहाय पार्मानेन्टलि VCTC लेभेलावहाय सेक्रेटारि थिसननानै होबाय दा बेनि गेजेरजोंहाय जोङो गामि ओनसोलनि जौगानायनि हाबाफारिखौ जों मावलांनो हागोन जोङो मिजिंथिदों दा बे सेक्रेटारिखौ थिसननानै होनायनि थाखायहाय जोङो सारनिसिम गोबां जोंनि प्राइमारि सुबाइझार प्राइमारिनि जानानै जों साबायखर बावदों बेबादिनो जोङो जौगालांनाय हाबाफारिखौ जों मावलांनो हागोन जों आसा खालामबाय